Bila sekolah berapa kali deh? Kalau sekolah lagi per, kalau di awam. Sticker man. Naik mau mulai ya, बगदल जायगानि गणेश मन्दिर बियो गणेश फुजा होदों लोगोफोर गणेश फुजा लोगोफोर कार्बि आंलंआव नायनो फैदों Hi guys, welcome to my YouTube channel. Ani मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायलायबाय दिनै फैदों जों कार्बि आंलंआव गणेश फुजा नायनो फैदों लोगोफोर अखा हानायजों जाख्रिसे अखाजों गोबां हाब्रु जालांनो हमदोंमोन रायजोफोर लोगोफोर बे समायना थासारिखौ नोंथांमोना देखायनो नागिरदों आङो कार्बि आंलं गणेश फुजानि नाय लोगोफोर बे जानाय कार्बि आंलं गणेश फुजा जायगाखौ मा जायगा बुङो बेखौ मोजाङै मिथिया लोगोफोर समायना थासारि लोगोफोर बे बिथांमोना नुनो मोनदों सेंग्राफोर लोगो मोनदों बिथांमोनजोंबो रायलायगोन लोगोफोर बिथांमोना कार्बि आंलंनिखा बिथांमोना जोंखौ लाबोदों गणेश फुजाखौ नायनो नोंथांमोना दान्दिसे सिगाङावनो नुखांबायमोन जोंनि गणेश फुजानि थासारिखौ नोगोद जायगा जोबोद नेचारेल जायगा बियो लोगोफोर भिउआनो डेन्जारखा बियो मोनसे समायना बुब्लि लोगोफोर डेन्जार सिङाव हाबबोदों आङो बा गाखोनायावनो मेंगुलायोलै नैबे लावगा सानै दं ना बाव सोर मोनलाय लावगाया ब्रा मा नाम नोंना मा नामलै बाबु हो हागर कार्बि आंलं मा गामि मोनलाय नोंना मा गामि मोनलाय हाथिकुलि नैबे बिथांमोना हाथिकुलिनि बिथांमोना जोंखौ लाना फैदों कार्बि आंलंनि गणेश फुजाखौ नायनो मोनसे समायना बुब्लियाव लाना फैदों जोंखौ बिथांमोनखौ जों साबायखर होबाय एफा गोजाननि मानसिखौ बिथांमोना जोंखौ लाना फैदों कार्बि आंलं गणेश फुजा बगदल जायगायाव जानाय नैबे लोगोफोर बोसोरे जाबाय थायो नोंथांमोना सोरबा नायनो फैनोबा फैनो हागोन खालमासिफोर दिनैथ' नै गाबोन जोबसिगोनानो फुजाया जोबोद समायना थासारिजों बिथांमोना फुजाखौ खुंफुङो आंना ड्रन गैया लोगोफोर बेखायनो नै गोजौनिफ्राय देखायहरबाय नोंथांमोननो बेफोरो दखान गोजा फैबानोमोन नैबे लावगा गाखोलांबाय दं गोजौआव लावगा गाखोलांबाय दं जोंना बिराद फिस्ला लोगोफोर वाव मोनसे नेचारेल जायगायाव फैदों लोगोफोर जोङो बरिया नेचारेल जायगा लोगोफोर गाइस नोंथांमोननो आं मोनसे थासारि दिन्थिनो नागिरदों बे जादों अन्थाइनि खाम्फा गोजा जेरै अन्थाइ गणेश बायदि बेनिखायनो जानो हागौ बे गणेश फुजानि थासारिखौ मोजाङै
मानसिफोरा गणेश फुजा होयो जानांगौ बेहाय नैबे अन्थाइ नुहुरनायफोरा लोगोफोर गासिबो गणेश बायदि नुनो हायो एसे गाइस नोंथांमोना नुनो मोन्दों बेयो मोनसे समायना थासारि गासिबो अन्थाइनि खाम्फा गोजा माने अन्थाइ गोजा गिदिर गिदिर अन्थाइ रायजोफोर कार्बि आलं नायखांजोब्बाय लोगोफोर दायो ओंखारलांबाय दं नै नायखांनानै सोरखौ नोंखौ देलाय सिख्लाफ्रा गाखोलाय दे मा नाम नोंना लक्ष्मी नैबे लक्ष्मीया कार्बि आलंनिखा लोगोफोर हातिकुलिनि आंनि जागा लक्ष्मीया नै जाखांबाय अन्थाइ गोलैदों अन्थाइ Guys, sampai kalau jauh, sampai harga alam itu harus kita nih. Malah gue ulang lain namanya. Awal juga na? Nggak gini ada mana ya? Iya, iya, ada.